बैसागु रंजानायखौ इन्टारेस्ट मोनाथ' आरो आङो जि लोमजादों मिथिबायना बेखायनो आङो मोजां भिडिअ लाबोनो हायाखै नोंथांमोननि थाखाय बेखायनो मेकआपनि भिडिअखौनो लाबोबाय आरो आङो ओमफ्राय आङो दायो गुलाब जल रस वाटार स्प्रेखौहाय सारनानै लाबाय ओमफ्राय बेनि उनावहाय दायो दिनै आङो सुगारनिनो सब बुस्थुखौ इउज खालामनो होनना सानदों आरो नायनोसै मा दङ आंनावहाय दायो आङो इउज खालामबाय थादों मयस्चाराइजार मोखांखौ बरियासे आराम मयस्चाराइज खालामनायनि थाखाय फार्स्टआवनो आङो मयस्चाराइजारखौ फुननानै लाबाय बेनि उनावहाय आङो गोदान मोनसे माबा लाबोदों आरो सुगारनि प्राइमार नोंथांमोना आंनि प्रिभियास भिडिअखौ नायदोंबा नुनो हागोन बा नुनो मोनदों खोमा जे आङो स्टिक प्राइमार लाबोदों ओमफ्राय इउज खालामनानैथ' बिराद मोजां मोनदों आङो बिराद मोजाङै स्किनखौहाय कभार खालामदों आरो बरियाखा माने क्वालिटिया आं दहायनो बुंखादों आं सुगारनिखौ इउज खालामगोन होननानै नै आङो 47 सेटखौहाय आंनि स्किनजों मिलायनाय मोननायखाय बेखौनो फुनबाय आरो ओमफ्राय माखासे दङ बिदिनो एसे आंनि स्किननिफ्राय एसे ब्राइटसिनबो दंबावो आरो एसे लाइट दंबावो बेखौहाय आङो बिदिनो प्रग्रामफोराव थांबा लायो आरो बाट डेइलि इउजनि थाखाय नै आङो बे सेटआ आंजों मिलायो आरो 47आ स' आं बेखौनो फुनदों आरो जाखिनि कम्पेक्टखौबो आं सुगारनिनो फुनगोन मास्काराथ' इउज खालामथ'वा आङो आइलाइनारानो जा बा आइब्र' पेन्सिलानो जा आइ शेड'आनो जा एभ्रिथिं स' नायलांबाय थादो नोंथांमोना आं बारा पेक खालामबाय थाला पेक खामा होननायाथ' बुंखानांखागोन ना नोंथांमोननो जाय माखासे मेकआप खालामनो रोङा आंबो सिगाङाव रोङामोन देसुन आङो 2 इयार्सफोरल'सो जादों एसे एनै रोंनाया 2 इयार्स नङा दे 1 इयारफोर जाबाय आरो बारा मेकआप रोङामोन आङो स' फाउन्डेसनखौ जेब्लाबो गावनिख्रुइ गुफुरसिनखौ फोननाङा आरो आंबो गोदो एकदम गुफुरल' नुजानो लुगैयोमोन आरोना गुफुर नुबानो मोजां नुदों बिदि सानोमोन खिन्थु बिराद घटिया नुयो आरोना स' गावनि स्किन सेटजों मिलायनायखौनो फोननांगौ जोङो ओमफ्राय आरो नेकआवबो फुननांगौ आरो माने गोदोनायाव फुननो बावनाङा अनलि फेसआवल' फुननाङा आरो ओमफ्राय कम्पेक्टखौबो अभार फेयारखौ लानाङा आरो माने बाराद्राय लाइटखौ लानाङा गावनि स्किन टनजों मिलायनायखौनो लानांगौ आरो माबाखौबो कम्पेक्ट पाउडारखौबो ओमफ्राय आङो कनसिलार फुनासै मानो होनना बुङोबा आंनाव एसेबां बिदि दाग गैयामोन ओमफ्राय बिदि मा होनो डार्क सार्कोलबो गैया नालाय बेखायनो आङो फुनलाय लायासै आरो एज इउजुवेल आं भिडिअनि थाखाय माबोरैहाय खालामो बेखौनो खालामनानै दिन्थिगोन आङो नोंथांमोननो नोंनि white shirt ripped jeans गाननानै बहा थांनो brown eyes नोंनि white shirt ripped jeans गाननानै बहा थांनो फागला जाबाय नोंखौ नायनानै जौलिया जाबाय नोंनि महराव फागला जाबाय नोंखौ नायनानै जौलिया जाबाय नोंनि महराव
फागला फागला जाबाय नोंखौ नायनानै जौलिया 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 जाबाय नोंनि महराव फागला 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 जाबाय नोंखौ नायनानै जौलिया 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 जाबाय नोंनि महराव सानस्रिबाय रानस्राव बिखाखौ नों गोजोन होफैबाय जोंब्लावरि हायनारि समायना नों आइजो माहारि हर गेजेरावबो आङो सानफ्लाङो नोंनि गोदै गोदै खोथाफोरखौ हायनारि नों आंनि अनजालि फागला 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 जाबाय नोंखौ नायनानै जौलिया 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 जाबाय नोंनि महराव फागला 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 जाबाय नोंखौ नायनानै जौलिया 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 जाबाय नोंनि महराव लामाजों फैनाय सोरबा खानाय गोजा आगसि आगदा फेदेबनाय जानजि नोंनि लामाजों फैनाय सोरबा खानाय गोजा आगसि आगदा फेदेबनाय जानजि नोंनि सानफ्रोमबो दावबायो नों जोंनि लांगोना सेरजों आङो नैबे सुगारनि नैबे ब्राउन कालारनि लिपस्टिकखौ लादोंमोन आरो ओमफ्राय माने आं एसेबो साइज नुनाय मोनासै बोरैबा नुदों आरोना माने मोजां नुवासै आङो बेखायनो हुगारबाय आङो ओमफ्राय हुगारनानै पिंक लाइननि आङो पिंक कालारनि लिपस्टिकखौ लागायबाय आरो एसे ब्राइट लिपस्टिकखौ माने आइ शेड'आ एसे माबामोन नालाय निउडमोन नालाय बेखायनो आरो बांसिन ब्राउन फोनना होनायाव बाराद्राय नुदों आरोना माने ब्राउन कालारा समायाखै आंजों बे मोनसे शेडआ आरो बेसेबां मोनथाय मिथिला स' बे लिपस्टिकखौल' आङो बेलेग फोननाय जाबाय आरो ओमफ्राय मा होनो नायलांदो सिख्लाया सोरनि बाथं होसोना सोफैदों नामा समाया समाया देलाय बायनाय बे नोंनि गुरजेव जेव नुगुलायनाय बे नोंनि मेखाप सानफ्रोमबो दावबायो नों जोंनि लांगोना सेरजों खना खनाजों नायलांनाय नोंनि मेगन थाइनै लामाजों फैनाय सोरबा खानाय गोजा आगसि आगदा फेदेबनाय जानजि नोंनि लामाजों फैनाय सोरबा खानाय गोजा आगसि आगदा फेदेबनाय जानजि नोंनि
स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ लोमजानाया माने गगा मोननाय खोलाबनाया हामबाथाय बेलेग बेलेग जायगानि मोजां मोजां जायगाफोर देखायनो नाजागोन आङो दे